मोननै आरो सानैनि मोननै आरो दा आं सावनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो जुखाम दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरो ना जायाखै बे बोसोराव जाखायाखै आरो ना एबारसो फार्स्ट माबायदिथाय नायनो गाइस मोनसेल' सावगोन आरो ना मोनसेया गोथाव जागोन ना जाया सासे हारसिं जाजोबनो हागोन ना हाया मिन्थिया ओंखायनो मोनसे बेखौ आङो सावनोसै बेखौ सावनाय खोमायाव दोनथ'नोसै Come, naidw kitchen. Biber zirnोसै जाबाय गाइस टिं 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 टिट थाव एसे फोनना लानि र' थाव फोनना लानाया जाबाय दा सावनोसै आयौ माय ओरै गेजेरावल' जोंदो गोजौ माबा सानैयाल' खामगोन बेयो अरखौ फिसाखौ बेखौ गारना लाग्रोनि आङो गाइस नै जोंनि गेसाव सावनाय आइडियाया जोंना नै बरियाखाना जुखाम सावना जानायनिया बरिया माला मोनगोन आरो ओइ बेरलायलायदों सावबाय दं गाइस दाबो मोनाखै सासेया गाइस नोंथांमोना जाय जाखांबाय कमेन्टआव खोन्थाहरलाय माबायदि मोनजायो जानो गोथाव मोनजायो ना मोनजाया आंथ' बे बोसोराव जायाखै नालाय दा खोन्थानोसै टेस्टखौ एबारसो फार्स्ट नोंथांमोनाथ' सोरबा जाखांबाय जानांगौ कमेन्टआव खोन्थाहरदो जाय जाखांबाय ना मा बुङो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो दे गाइस अन्नानै आंखौबो सापर्ट खालामदो ना मा बुङो गाइस सापर्ट खालामो दे गाइस दाबो मोनाखै जोंना जुखामा हनै गाइस नै बेरलायलायबाय बेरनानै बिबार बायदि जाखाबायना बरियानो नायनो गेजेरावल' खामबाय बैखै दङ बैखै दं खर'खै नै गाइस बेयाव लाल साहा फुदुंबाय जुखामजों जानो थाखाय दाबो मोनाखै सायासो दुंगोरलाय लांबावबाय नै मोनबाय जोंना जुखामा सायाबो नै दुंबाय सापात गैयै बायदि नुदों खिन्थु सापात दं आरो दै मोनबाय नै गाइस जानोसै हास'नोसै लाबोदो गोथाव
खालामलाङो मा खालामनांगौ हाया होनबा ससपेन मालाय नारें होनो नागिरबावदों गोथाव मोनजालाय आंबो होना जानायनि बेनि बायदि सोलोंनो गोखैसो मोनानो बेदना मोनदोथ' जोंनाथ' मोजांसो मोनदों अरखौ संनायनो बेफोरखौ जाजोब्बाय आंलाय गैला आं फार्स्ट खनसे चेक जाबाय संनानै फैदों दसेनानो फिदिंनानै लाबाय खोमा रुनानै सावो थारमाने मोननो नागिरा रुबा दैया सिङाव थायोना जुखामा बिराद गिदिर गिदिर ना बियो जानो गोथावथार जागोन बायदि मोनो खिन्थु माबासो थावनाय मोना finished guys बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस बाय बाय हो